Hai, good morning लोगोफोर। जोंहा रायनो थांनो ओंखारलायबाय। नोंथांमोनहा नोंखौ देखायना जा ओरै जिङाव थाबायाबा दासिनो दा लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ जों दिनै बबेयाव थांनो नागिरदों। फैद' गारि मोनसिगोन आरोखि ना लोगोफोर थांगासिनो नै बासाव लोगोफोर थांनो ओंखारलायबाय दा स्टेसन गारि नेगासिनो दंलायो आरोखि ना जा फुङाव थान्दा गुसु नै गारि नेगासिनो ओरैजाय नैबेनो लामायानो बे जाहैबाय सुकापाटिनि आलि लोगोफोर नै एखे फुंनि आरोखि सुकापाटिनि आलि गारि नेगासिनो मा जा मा मेथाइ लायो ब्रा बेलाय हजाबो मेथाइ बायगासिनो दं लोगोफोर स्टेसन मोननैसो दङ आजाबो खायलें जादों दासेनसो लाबोबाथार टाउन मोनबाय नै लापतार स्टेशन आहे पालवा में है नैबे स्टेशन आरोखि ना लोगोफोर नै लापतार मोनफैबाय नै जोंना आजाया बेग बोदों आजारनावलाय बेग बोग्राया नै गिदिरथार जोंना बेबायदि फिरखानाय लोगोफोर मानसिफ्रा थांगासिनो थांनो ओंखारबाय नै बे लाथों आजायाथ' बोनो हाखायोना नै थांगासिनो आरोखि ना आजायानो बेग बोदों जोंहा स्टेसन मोनफैबाय गारि फैगौ आजा बारा जिङाव थांनाङा नै गारि नेदों गारि गाखोग्राफ्रा बेयावनो दोनथ'दो इयावनो नै लोगोफोर जोंहा दावदै जानो नागिरदों नै फिसालाया दावदै जानानै देख्रुबनो नागिरदों आरोखि गिरबाय दावदै देख्रुबदों दावदै जानो नागिरदों लोगोफोर ट्रेनावनो दावदै जानो दा लोगोफोर सेरखानो दावदै फानफैदोंमोन आरो ना नोंनाव देख्रुबलाय देलाय हागोन ना हाया नोङो फैसा देलाय सफैलायबाय जोंहा नै स्टेसन मोनफैबाय आरोखि नै दा न'आव थांनोसै जोनोम जायगायाव लोगोफोर नै गहपुर मोनफैबाय नै गहपुर लोगोफोर मोजांबाय था गयफ्रा आथिंजाय गोदान गायफिनलायबाय माइ माखाया लामानो गैया माथो औ माबानो होयो 30 थाखा ओरैनो केजियाव गोरलैया ना औ जोंथिंल' सोंहराखै मा दामथाय दासान्दि गयखौ होनदों बेलेगाव 35 थाङो खोमा गयखौ दे माबायावलाय थांनायाव बोसोरावलाय 80 थाखासिम थांदोंमोन जोंनियाव केजि गोरलैयानो हाजों एसे दा थांबाथाय आंबो बे बाजाराव मानसिफोर गाखोनानै सलायनो मा खुसेर बागान खुसेर बागान लबार बागान नामा बै नङामोन आरो मोजां बानायबाय मोनसिगोनानो आरो नैबे लामाजों थांबानो मोनबाय माइ फोथारखौ नुवाखै नों बेसे गुवार माइ गायग्राया नैबे खनानि आनैमोननि बे गोमबोरमोननिमोन गैला गोमबोरना गैला ने थाला नैबेजों ससे सिदा अरुणाचल थांग्रा सिदा ससे थांबाय नैबेजों सिदा थांबानो नैबे ससे थांबानो दानजोबनाय आबाद फारसेना फैदो दानफैयो गोदान
बिलाइ रज'दों सिगां बेयाव गैयामोन बेफोर गय बागान गैयामोन लोगोफोर फाइनालि जोङो आबैमोना सफैबाय लोगोफोरनि ओरैजाय जोंनि आबैखौ देखायना आङो दे जोंनि आबैया जोंनि आबैया आदसा नै आजा नों बावबाय नामा बे खनसे नुनाया फुजायाव बावाखैना आजा ने दागो जाजोब्बाय नै लोगोफोर जोंनि गोदो जों जोनोम जाजेननायनि जायगायाव फैबाय गामियाव जोंहानि आबैमोना जोंहानि न' बे फख्रिया फख्रिया बिजिनिफ्राय लाबोनाय गायखेरना थालिरा मालभग ख्रि खालाम नै बे खनायाव फांसे बै फिसाखौ जावफुनानै ओइथिं गायना होदो गोदो नैयाव फायखाना बानायोमोन बे फुख्रि आलियाव एसे बारायदेरदों ने एसे फिसा गुसेबसिनमोन खोमा नै फुख्रिया दाबो ना दंबावोसो नै फुख्रिया बैयो एसे गुसेबमोन एसे बारायसिनबाय फोराननो नै लोगो जोंना नै ओरैमोन नै बे फुख्रिनि थंब्लेमोन जोंना बैसिमोन आरो खोनाबाय बिमा जोंनिया हाया नैबे बोरमा खानाय बे फुख्रि गय गायनाया बिदिनो थंब्ले बैसिमोन आरो सुलासे नै माइबारिया ओइनो हांसोआ नाहरदोंलै हांसो गुफुरथार माया जोंना बिदि हासार होयिखाय बारा जायासै ओजोंहायनिया फैगोन बोसोराव नों एसे गोबोरफोर हानायबा गोबोरफोर होदेरना ओमफ्राय गोबोरफोर होनो हादेराबा नै ओइ नै हाजो खाथियाव फैदों जोंहा नै बेरायनो जोंनि गोदोनि 25 बोसोर 26 बोसोरसो जाबायमोन लोगोफोर फैयैया बेयाव दिनैसो फैबाय जोङो आलासि जानो फैबाय न'आव फैबाय गामियाव साहा बागानाव थांनो साहा बागान नायनो नागिरदों ओइ दंफां मोजांखौ होदेरना हो बोरमा खानो हाया जायगा गैयिनि मुङाव साफार बिबार बोरमा जाबाथाय थाब जाखाङो हालालाय फुलि मानोबा थिं खोबनाय न' फिसा माबानांगोन प्लास्टिकनि थबसियाव देनानैबो खानानै देनानैबो होजाबाय नों ओरैनो फुदुंब्रबनायबा रानबानो लाद्रा जाखायो खोमा ने गावनो बालाथार मा गै हाया बाला बे सलारखौ बाला बिदा जायो ने बिदि फिसा ओंखायनोथ' दानस'नानै गोदान रज' होयो आरो रोदोम होयो जाखांबाय आरो बे जाखांबाथाय सिन्था गैला आरो बेना लाइफआ बिराद गोलाव ना आं बिफाङैनो गायनाय दानस'वाखैना आं बिदियाव दानस'ना होनो मोननांगौ आरो दा बिदियाव दानस'योबा बै खमजुरि जानानै दं नालाय बेनि थाखाय दानस'वाखै गाम्बारि एम्फौ जाथोंलै नै बेयाव बै मानसिनाव अरगोन गाम्बारियालाय बिलाइखौ मा बेखौ दानख्लाना होबाय आङो देरथोंखौलाय मानो दालायखौ दानबाय थारा खोबजोबनानै होयो ओमफ्राय बिजौआ होसिनजासिन नालाय ओंखारनो नागिरा नङा
फायोबा सिखानमोन बुरजाथारना दामाबोथ' नोगोद जाहैना माबा लादोंबा 14,000 नों माजों हादों खेमसि दङ खेमसिना सिखा गोबौ सिखा खंखाइ मोनो ओरै ओइ बे बिजिनिफ्राय लाबोदो सिखालाय सोंखाया बिदिनो दानदाय ओमफ्राय मेचिन होनोबो दामा लायोबा ओइ आखाइजों दसे आखाइजों दाननायानो माबा सानसेयावनो दानजोबनो नै फुंनि बे खन्द'निफ्राय बे खन्द'निफ्राय खारोलै गोदान नैलाय बे खन्द' खुसेरावबो मोजां बागान खालामबा थाखा दंथ' दालाय बैयाव सारि गायजोबाखै खुसेरखौ जुमायजोंनो फानजाया मालाबा अभार खरानाव नोङो साहाबो मोनबाय ओमफ्राय फारसेथिं फाननोबो मोनबाय सानना होबावसो बियो फुजाफ्राव बिराद बिश्वकर्मा फुजाफ्राव नांगौ जायोना साहा बागान नायफैनाय लोगोफोर बायथारनायसो बे माने बेयाव मेचिन बिदि जेबो गैया बे थारफ्रा जवाबानो आरो बिगुर रोजाखाना नैबेल' बे मेचिना बै मेचिना मेन आरो ना हमनायफ्रा मैथाया दानजासिगोनथ' मैथाया दानजासिगोन बेगर थासिगोन मादैमोना ना हमगासिनो हांसोआव होनाय खेब नागिरदों रायदों बाबा थाङा खेबोनो ना होग्रा सासेया माथो गोथौ लायो दैयालाय हाब्रु दंना सुजागा गोजांरो एफा गुसुआव गोथौआनोलाय फेन्दासे जाबाय हा बे ओंखारलांना फैदो आयं फैदो ओरै फैदो ओइ नायाबो नांदों बेबो थांनाङा दैमायाव गुरनाय बायदि मोनदों बिसोरो हनै दाख्लैबो आयंमोना न'आव गुरना लांखांबाय सोर आयंमोना जाबाय लोगोफोर जोंहा गोदोनि गामियाव बेरायफैदों बे जाहैबाय बानलु सिब्र बिसोर साफा गायदों लाइटखौ मानो होदों लाइटआव दां बन्द' खालाम लाइटआव दां नैबे लाइटखौ दां नै माबा गायदों बानलु ओइ राङा दैसिम थांनानै नै राङा दै सेसा दै जेजों मोसौ गुमथैग्राया बिमा गोदो बे लामा बारनानै अरुणाचल जाबाय ओरैजाय बेहा साहा खालामबाय नैबेफोर थालिर बिफांफ्रा गैयामोन आरो गोदो बे माबायाबो लामायाबो फाक्का नङामोन आरो अरुणाचलजों नङाना बे जोंनि एर'प्लेन गाखोनो थाङो नालाय मानसिफ्रा लामाया हाजोआव गेलेयोमोन जोंना बोराया गोदो बै हाजोआव बै बिदिनो खालामबाय दुद्रुनाया गोदोनिफ्रायनो ना दासो हाजोजों लामा खालामदों माखौ नङा लामायाव गुसेद्राय जादों लामा खालामनायफ्रा दा बे लामा जानानै एयारपर्ट बानायनायनि थाखाय लोगोफोर राङा दै बियो भिडिअ खालामदों राङा दैनि ब्रिज बियो लोगोफोर जोङो दा बेयाव बेरायनो फैदों आरो एसेनानै हाजोखौबो नाहरदो
ओरैबायदि समायना गोदो जों रानजोब्बाय दैया। बेफोर ब्रिजफ्रा गैयामोन ओमफ्राय जा ओइ नै माबा बानायदों इयाव ओरैबायदि मोजां राङारि मोनो इयो राङानो गैयामोन उनाव बानायनायसो गोदान नुदों ओंखायनोथ' ना नै लोगोफोर राङादैयाव बेरायफैदों जोङो नै ओरैनालाय बिमाया हाजोआव अरुणाचलाव आरोखि ना नै अरुणाचलनि ओरैबायदि समायना बिथिं थांनाङा गोलैलांगोन बाजा लोगोफोर बेरायफैदों जोंजों फैनोबा आरो ना ओरैजायबो दैमा हाय लोगोफोर नै जोंहा राङादैयाव दंफैयो गहपुराव राङादैयानो सिमा ने नै बिनिफ्राय ओरैजाय लखिमपुर जाबाय लोगोफोर नै ओरैजाय खावसेथिं दा जों ओरै दंफैयो आरोखि नै ओरैजाय राङादै नै बे राङादै लोगोफोर नै ब्रिजआव दंफैयो आरो जों फैखाना जोंनिया थांबावगोन जोंनिया थांना फैबा बेयाव जोंनिया थांफिनना नै लोगोफोर अरुणाचलाव बेरायफैदों जों अरुणाचल राङा नदी लोगोफोर दोस्तों हम अभी अरुणाचल में है ये है राङा नदी दोस्तों ये हमारा पहले का गांव है मेरा जन्म जगह है यहाँ पर हम अभी पहले का जन्म जगह का गांव का एरिया में घूमने के लिए आया है दोस्तों 25 इयर्स के बाद पहले बार हम जब छोटा बच्चा थे तब तक हम यहाँ पर आते थे तब हम यहाँ पर आते थे अब बड़ा हो गया Masarap ka di siya, masarap ka.
ओइयावनो खा बिदिनो मानसि जाफैजोब्बायलै मानसि जाफैजोबो सिगां इदि गैयामोन ना ओमफ्राय मा ओइलाय मानसिनि न' नै लोगोफोर बै नै कलेज बानायनो थाखाय जावगासिनो आं नोंथांमोननि एसे खाथियाव बोनानै देखायनो आरोना नै सासे बेयावनो गारि सालायो आजा नुबाय हाजोखौ माबायदि नै औ ए बै खर'आवबो जावबाय खोमाथ' ने गोजौआव अ बे लामाया थांनानै ओरै ओइयाव गिदिंहैसिगोन बिदिनो अरुणाचल थांग्रा जाबायसिगोन आरो बिराद समायना बानायखादों देनां न'फ्रा जाजोबबा समायना नुसिन आरो नै लोगोफोर अरुणाचलनि कलेज बानायदों राङा नदियाव खोनायाखैलै टावार नाङा नामा नोंना इयो जेराव बिदि मानसि गैयामोन ना बे जों न' खिखि नुबोना सांमाफोरखौ बै एयारफिल्डखौ बेयाव लाबोजोब्बाय रा बे कल'निसो कल'नि बानायना होबाय नङाबा बै एयारपर्ट बानायनायावसो सांमाफोर दंना बेयाव बिदि गैयामोन ना बेयाव गैयामोन कल'निखायनोथ' ज' होनदों नैबे इथा बानायग्रा ब्लक इथा लोगोफोर अरुणाचलावसो दै हाजोआवसो दंफैयो जों दा पिकनिक जादोंमोन हाबा नै बे फिसालायाबो राङादैयाव फैदों आरोखि ना लोगोफोर बेरायनो नै ओरैजाय फिसाजोआबो नै नै हाजोनिफ्राय माबा लाबोदों बन हाजोनि बन लाबोदों सांमाफोर ओरै थांसै मोनागोन दा स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ ओरैजाय थांबानो ओंखारदों जोङो दा ककिला सेन्टाराव थांनो हादों लोगोफोर ककिला सेन्टार हाबलालै टाइम गैला नै लोगोफोर बुद्धिस्ट मन्दिर बानायदों बियो बानायगासिनो जाथ'वाखै सिङावबोथ' जेबो गैया खोमा ना बिदिनोखासै बहुत दुनिया दुनिया बनाया से बुद्धिस्ट टेम्पल नै लोगोफोर बियो बानायगासिनो आरोना नै बुद्धिस्ट टेम्पल बियो अरुणाचलाव दङ राङा नदि खाथियाव नै नै बे जाहैबाय लायन मन्दिर नाया मन्दिर नै लोगोफोर आङो दा माबायाव दंफैयो अरुणाचलाव आरोना बुद्धिस्ट मन्दिर बानायगासिनो दा बेयाव ओमफ्राय दा बेखौ नायफैदों आरोखि ना नोंथांमोननोबो आं एसे देखायलांसै नोंथांमोनहा नायलांदो दा नै बे आरोखि ना नै बे जाहैबाय लायन ओरैबो लायन बिराद स्टाइल बानायखादों नैबे अरुणाचल आरोना এইটো নাই যেতিয়া হেৰি হ'ব এইবিলাক চব সেইখিনি আৰু দুৱাৰ এইটো नावका बानाब नैबे जाहैबाय दुगैग्रा बानायगोन आरोखि ना भगबानखौ बेयाव मागोन आरोखि ना ओइखौ भगबानखौ एसे नायना फैनि साफायगोन आरो नै लोगोफोर नै बेयाव बानायगासिनोसो आरोखि ना कमप्लिट जाथ'वाखै ओमफ्राय नै बिदि जागोन आरोना गल्डेन टेम्पोल जानाया बुद्धिस्टनि आरोना भगबाननि मन्दिराव खुलुमदों लोगोफोर आंनि सोर इयाव थाहैदो साफायनो आङो इयाव थाहै साफायनो ओरैनो हाब नै रानि आइ हमफैला रानिया बेखौ बिदिनो हमफैलाय नोंसिनि स्कुटियाव गागोन दा रानिखौ नुबाय
बिराद समायना लोगोफोर एसे थांबावनोसै खामानि मावसायाखै जोङो हाजोआनो बुद्ध मेला अ ओइ मा बे ककिला सेन्टार माबा दुलुरसो बारा खागोन ककिला सेन्टार ककिला सेन्टार होनबाय दे लोगोफोर नै नायलांबाय था मोनाद्रायाव सासा ना रागासिनो थाखाय नै बेयाव बाजार जायो गोदो जों उन्दै उन्दैबा बेफोरबायदि दखान गैयामोन बेफोर फाखानि न'फ्रा गैयामोन बे लामायाबो हायरद मोनमोन आरो बेखौ सिमाङाव नुबाय थायोमोन आङो बेफोर जायगाखौ सिमाङाव फैबाय दिनै 25 इयार्सनि उनाव दिनै फैफिनबाय दे लोगोफोर एर'प्लेन बाग्रायाव फैदों दे लोगोफोर थांगासिनो वाला ओइ मा खालामो बै बुदाबाय वाला गोजाजों दङ आं दा एयारपर्ट मोनफैबाय नै एयारपर्ट गोदान बानायनाय गहपुराव बे जाहैबाय इटानग अरुणाचल बर्डार आरोखि ना अरुणाचलाव बानायदों ककिला सेन्टारनिफ्रायनो सुरु जाबाय राजकरसिम आरोखि ना नै लोगोफोर बिनिफ्राय सुरु नोंथांमोना नायलांबाय था भिडिअ खालामदों आरोना दा नै 25 इयार्स के बाद बिनिफ्रायनो सुरु आरोखि ना लोगोफोर नै इसके बीच में लैंडिंग करता है हाँ इसका बीच में लैंडिंग करता है लैंडिंग करने के बाद नै लामाखौ एसे मोजां बानायना होबाय लामाया बारा मोजां नङा लामाया गाज्रि ससेया खिन्थु हाया बाथ्रा होनदों आरो लामाया हायाना सिमा फैथारदोंमोन बिसिनो बेनिफ्राय सुरु बिनिफ्राय डाइरेक्ट राजकरसिम एर'प्लेन बाग्रा मेन गेटजों हाबहैनो मोननांगोन नै बेनिफ्राय फाखा जाजोबगासिनो नागिरदों दा जोङो एर'प्लेन बाग्रानि वालनि जिंजों हाइरड दं नालाय लोगोफोर बेजोंनो थांगासिनो आरोखि दा नै बिराद थान्दा जायोलै आदा आरो बेयाव ब्रिज मोनसे मोनबावगोन जोङो हलंगि दैसिम थांनानै मोनसे राजकरसिम थांला जोङो गामियाव थांबाय बे लामाजों थांनांगोन आरो बड'लेण्डखौ हमनो बिदि सिदा थांनानै राजकर मोनबानो राजकराव बड'लेण्ड गाखोनोसै आरो बड'लेण्डजों थांनोसैलाय बड'लेण्डआव क'क्राझाराव ओमफ्राय दा जोङो बेरायनो फैदों आरोखि ना लोगोफोर आबैमोननाव आइनि बिमा नै फैबाय पाइलट थायो माने देनां जोंसो डिउटि खालामहैनांगोन दा बेयावबो सोरफोर थाफैनो हागौहाय आगौ माने बेयाव बायो आरो रेड मनी लैंडिंग बै टिकेट दांग्रा जागोनब्रा गुवार खाथियाव एसे बोनानै देखाय गाव मोनासैबा आंहा हाजो सेरावसो आरोना हाजो जिंजों बेसो माबा गोजामोन आरो सांमाफोर गोजामोन बिदिनो सांमाफोरखौ लांनानै बे आंनो देखायनाया बे गावफ्रालै बे बोराया सिखिनि खमदों बे हलंगि दालांसिम थांना फैनोसै डाइरेक्ट मासिम राजकरसिम नुजोरासिन माथो नेखौसो सालायबाय दोनथ'दो नैबे हलंगिनि लोगोफोर हलंगि दालां बियो ओरैजाय हलंगि दै ओरैजाय बे हलंगि दैनि आरोखि ना ओरैजाय एर'प्लेन बाग्रा लोगोफोर बियो ओइ ओइ नै नोंखौ नुबाय आजा ओरै फैलाय नोंखौ नुबाय नै ओरै फैलाय नै बा गाखोनो हाबायानो नोंखौ नुबायथ' नै ओरै नालाय बेखौ सिनायदों ये सोर दे आजा ये सोर ये सोर ये आयं होनदों अर सायदों जोंहा ज'नो नै गासिबो नै नानिनायाबो
अर सायदों नै अरा नाखाय जा बरियाखाय नै इसोरबो सायफादों नै पामसै लेथ्रासो दुगैयाखै इसोरो दुगैयाखै ड्रेनाव गोलै गोलै थैबाय थायो ओमफ्राय जोंनि सिगाङाव जा फसायबोलां ओमफ्राय बिसोरो लाबोगाना लाबोखालायो थाव ओंखैजाय फिसिनो लाबोनो मोननांगौ बिसिनि सैमाखौ ओमफ्राय बेगफोरावहाय सोनानै लाबोखोमाबा हागोन खोमा ओमफ्राय बार' मास फिसा मोनो थाङाव आसि गिदिर खालामबायलै अर सायफैनो नागिरदों नै नाहरगासिनो हेलौ रानि नुदों रानना खोमाया आरो मोनसेखौबो मासेखौबो हांसोसो ना लोगोफोरनि फख्रि लोगोफोर गोदोनि जोंहानि फख्रिमोन बेयो नै जोंहानि खामरा जोंहा नै बे गयाव दंखायोमोन बे गया सिङावमोन जोंना फायखानाया ओमफ्राय इसिना फख्रिया फायखाना ओइ खनायाव माने खना हांसो गिदिरानो फख्रि लोगोफोर जोंनि गोदोनि जायगानि हारसिं ओरैनो गायलाबायना रजलाबायनाय इनियार फांसे दंबावो साइडजों गोदो जों उन्दै उन्दैयाव जोनोम जाबासो जोंहानि फख्रि जायगा ओरैजाय माइ गायग्रा फोथार गोजा गासिबो माइ गायग्रा फोथारा बै अरुणाचलनि हाजो खुवा खुनायखाय बारा मोजां नुहुराखै नै दा दसे थाबासो मोजां नुगोन बे हाजोआवनो थांबाय थायोमोन जोङो सानफ्रामबो जोंनि आबैमोनहानि माबा बियो साहा बागान बैथिंजायनिखौथ' खावसे नायखांबाय दहाय ओमफ्राय नैबे माखाया दानजोब्बाय आरो ओमफ्राय नैबेबो दानखांबाय अखा हाबाथाय खिलिसिगोन बे माखायासो साहा बागान गोजा आरोना आबैमोनहानि बे लोगोफोर नै जायगायाव नायनो फैदों आरोखि ना आबैमोनाव आलासि जाफैदों नायफैदों जोंनियावथ' गायबा बिराद मोजां जागोन आं फुलिखौ लांफानो होनदोंमोन खिन्थु दा फुलि गैयाना नै बै एक्सट्रामोन बे जावखु जागोन बै एक्सट्राया फिसाया थाङा जायो 12 मास थायो जेब्ला गायोब्लानो नाङा फुलि एक्सट्रानो बिदि एक्सट्रा होनायखौ लांनांगौ दा जाबाय फुलियानोथ' आरो बिदि एक्सट्राखौ लांनांगौ र' दा खलम होनाय बिसोरो नैबेखौ खलम होयो खलम होनानै गायो जोंनियावबो गायहैलांनांगौ र' ओरैजाय मारै नायफैदों लोगोफोर नै ओरैनो बेखार ओमफ्राय आइमोनहाबोथ' बिदि साफार गायनानै मैखुन देग्लिनानै फोराननानै माबानो हागौ इसोराबो नै बे फुख्रिया जावनाय ओमफ्राय नैबेजों दैमा बान्दो दंमोन जों माबा फैग्रा गोदो ना बोनग्रा माखायाबो साहा बागान साहा बिलाइ दानस'नायाव बेरायफैदों बोरमा बिमाया नै फिथाइया मेरलाथार मोनगुलायबाय
फख्रि साहा बागानाव बेरायदों जोंहा फुंनि साहा बागान न' सिबदों नै रानि रानि साइडआव रज'हैनाय ए बै बेगर रज'लाबायनाय हांबाबो बे मोजां नङालै र' आं माला बोरमाया दिनै हासिबावसोमोन गोजानखौना माफैबा गोजानो माने बुस्थुआ बै दाख्लै खिलाबाय थादोंमोन खिलाबाय थादोंमोन ओमफ्राय लांनाया बिनिफ्रायनो लांदों ने बैनिफ्राय लांदों बेजों बुद्रु बुद्रु लाना थांखादों बै लामाजों लांबावदों बिजों लांदों साफा गैया आथिंखौ थाङो बे बोरमाया बोबा आथिंखौ सिदा खालामनानै आरो बे खामानि मावना मेंबायबा गासिबो खामानि मावना मेंनायाव अबाव आन्दाज मोनबावो ना लांनायखौ बिदिनो आबैयाबो आबै गोजांदों गोजांदों नै आबैया दाबो गोराथार नै खस्थ' जायाखै थाबायनोबो हायो खामानि मावनो हाबावोसो माबा देजानोसै आबो सफैनोसै सफैनो जायाबा माला थांगोनथाय माइरं फिननानै दंबावो हायाबा खिनाय जादों हगारबाय थानाय मोनबा बिदिबा मा होदों खिस्रायदों हाग्रा थैनायनि मुलिया अरला फैजोब्बाय दा बे आजा ओमफ्राय आजाया मोनसे दुस्थ' गाखोगासिनो लाबोनाया गाखोलांबाय आजा दुस्थ' नुवाखै हमबाय गिथाराबो आबै नै गावसिनि आबैनो लाबोबाय गोजांदोंनो नै नै इयावसो बिमाखौसो नागिरदों इयो नै नै गैयाहाय नागिरहैबाय ए ओइयो रं खारा ओइयो आंबो गान ओइयो मोनसे गोबाव गानजायो बैहा रं खारगोन बैयो रं जाथिथिखा सन ओइयो गुवारा नै बिदिया बारा रं खारनो नागिरा गाननाया मोजां नुदों दे नोंसोर होथारनो दे आयै नै बिब' फंबाय फैदा आयं फैना फै आयै गारा आदा ओइ दुस्थ' नायलाय सनाखौ खाथारो बोनानै लाबोदों जायानो ओइ आबै नै आबै मासिनो आबै गाननोनो बेखौनो गावहासो सनाखौ एसेनो आजा नै आं लादों मोनसे नायलाय होदो आंनो आबै नै थां आबैनो मासिनो आनैनो मोनसे आबैनो मोनसे हो आनैनो मोनसे हो आबैनो मोनसे आनैनो दो मोननै मोनथाम माथो रोंगौ लायो थामनो बोरमा फैदा दाउसा फिसाखौ हमो लाबो बिमा गैला होनबाय बेयाव दङ खिथालाय आबैया थांबाय मासे गैला आरो मासे आबैया मासेया ए हायख्लाबगोन हनै माखौ
बेगैनो होबाय थागोन बे रिसिप्टखौबो दोनबाय थादोंमोन आङो बेगाव लाफानानै जोब्बाय नोंसोर हरनायखौ एबार इयावनो जायो आरो लोखिखौ आलायफिनलाय बोरै दोननो इयाव माबा जागोन बोसोराव होलाय बाबु ओइ गिदिरा मानि आसा फै कबिता मावजा इनि आबार फै ओंखार आगैया गाखोयो दाउखौनो दङ गैलालै बालाखौ आलाय सिलाय बाबु लाना फै आदा गाखोनाङाबा ओइ आदानि फिसा ओरै फै आदा दन्दानि फिसा होनबाथाय मानिया ओहै ओहैनो आं दा बुंनो आरो दाखालि सल'माखौनो खालामो दाउनो एकदम माबानानै ओरैजाय बे लामा मन्दिर मोखाङाव माबानानै फारसेथिं ख्रिस्टि मोसानाय फारसेथिं माबा बिदिनो खाम ओमफ्राय बिदिनो माबा लानाय बेफोरबायदि खालामनो खिथाबाय थाखाथारदोंमोन आरो खिथाबाय थाखाथारदोंमोन खेराइनि नमना मोनसे फारसेथिं ख्रिस्टि नै बर' हारिया होननानै सिगां सानजा बाजैया आगोल एसे मुथि जाबायानोमोनलायो बेमार टन्सिल हाखाव जानायखायसो टन्सिलाबो बेना हाखाव जानाङामोन गावसिनि आइ लेंहरनायाव थाङैनि थाखायनो हाखाव जानांबाय टन्सिलथ' बिदि नङामोन बिनिया बेथ' बयनावबो थाखायोना बियो थायोना बेगर बायदि थायो इदिया मानो थायो होनबाय थायो आङो बे माबा बायदिलै बे दाउ दा बेनोथ' आइ आं सिन दाखालि थांबा बे नोंनि बेवायाबो लोमजानाय दांबाय थाबानो देरलाङो बे बुस्थुआ ओमफ्राय आं दांजाया बे बुस्थुआ दाना आंबो लानानै सिखारदों माबा नारें सेबनानै जानो जायो जोंनावबो जि जाफैदों आयो खिदों नै नाया जाया दा लाजिबाय जोंनि आबैबो गोदोनि आबै 100 बोसोर जाबायमोन आबैनियानो गासैनानो बारबायसो 100 बोसोरनि बारबायनो आबैया 5 बोसोरसो जाबाय जोंनि आबैयानो जोङो 25 बोसोरनि बारबायमोन 25 बोसोरनि उनाव दिनैसो आबैखौ नायफैबाय जोंहा आबै जेन सफैबाय जोंना आबैना हाथाया नैबे गोजौना दङ गाहायना गबाय गदोंने गोदोनि मानसि जोंथ' बेसेबां जोरनाया नंला खोमा खोमायाबो खोनाबावो मेगनबो नुबावो आबैना खानाया फुरजोबबावाखैसो ने आबै गोथां दंबावो नै बिथिंनिया मोनजोबाखै एसे बेलेगफोरना फुरा मोनजोब्बाय नोंनिया फुरा मोनजोबबावाखै आइना माबामोन हाजोआव जोङोमोन आरो रबिबाराव जोङोमोन पुर्निमा मोननो पुर्निमा मोनथारो नंगौ पुर्निमामोन नङा जोङोमोन ए जानो माबा उनसानो मंगलाव माइ लोंनायबो रायजाबाय थायोमोनलाय आरो नै उल्था जानायमोन खोमा मानसिफ्राबो बिदिनोसै अयथासार खालामनानै जाबाय गैला आरो गैला थासारिफ्राबो मालाय सानजोब्बाय बे सासे बेनो हाबा जादों आइमोनाव फैदों आइ आफा आब' नानि गासिबो नानिखौथ' नामखौ गोसोआव गैला आं आब'नि गोसोआव दं बुजिलिमोन फैदो
बे जों थाबानो दंखायोमोन ना बे न'आ बेयो बे गैयामोन ने बे टाइपमोन खिन्थु न'आ अ इयाव बाखिदोंमोन दख'ना गोमो गाननाया बाजै ओमफ्राय नानि ओमफ्राय नैबे सासे आब' गेदेर ओमफ्राय ओरैनो नानि बे आइ आफा बिसोरबो गासिबो थाजोब्बाय नै जोंनि गोदोनि गामिनि मा गामिमोन गोलैयोमोनलाय आफै बिजयपुर ओमफ्राय बेयो जाहैबाय थुरिबारि जाहैलायबाय थिन नाम्बार बिहामजो ओमफ्राय गामिया बाजैमोननिया अरुणाचलाव थायो जाबाय नै बेयाव फैदों जा आइ आफामोननाव गोदोनि जोंनि फुराना 1 नाम्बार न'खौ देखायनो दे लोगोफोर नैबे आरोखि ना नैबेनो आरो बेजों हमनानै लायदो बे लामाया दंखायोमोन बे दमनफुराव थांबायब्रा दमनफुराव नैबे न' नुनाया ओइ न'आ बे देखायखाबाय बे जोंहानि न' बे आब'आ नुबाय आब' मोनखाया बे थाहैनाया नैबे आब' मोनखानि नैबे जोंहानि फुख्रिमोन बे न'आ गैयामोन बे जोंहानि हा गोजामोन बे न' गैया बे हासिम जों नागिरग्रा बेबो बे बैथिंजायनि गामिया ओरै फैजोब्बाय बे न'खरसिम गैया गोरबो न' गैया जोंनि हा खरसिम थांना फैनोसैब्ला ओरै आगदाथिं थांना बे आगदानि न'फोरखौ बे आगदानि न' माखाया जोंनि माइ गायग्रा गोजामोन गासिबो बे गामिया बैथिं दै लोमजोबनानै ओमफ्राय दै लोमनानै थानो हाला नालाय बे जोंनिखौ दै राननानै लाफैजोब्बाय गासिबो जोंनि हा खर'खौ नायनो दे लोगोफोर जों दा थांगासिनो जोंनि हा खर'थिं आगदाथिं लाहर एसे गामिथिं नैबे न' नुनाय माखाया गंसेबो न' गैयामोन आरो बेबो न' गैयामोन जोंनि हा खर'आ नैबे औवासिमसो जों बे बै दुब्लि बारिफ्राव बे जोंनि माइ गायग्रा हा गोजामोन बे लामासिमखामोन आरो जोंनिया बे लामाजों गासिबो जोंनि हा गोजामोन दा जों हा जोबनायसिम थांना फैनो बैथिं गोजाखौ साफालाय सिबदान बिसिमोन जोंनि हा खर'आ बायदिसिमोन आरो बे बान्दोसिममोन आरो नैबे बान्दोआ बे दंग'आनोमोन आरो नै लोगोफोर नैबे दलं नुदोंना नैबे दलं ओमफ्राय नैबे ओरैजाय बिसिमोन आरो जोंनि हाया ओमफ्राय नैबे न' माखाया गैयामोन आरो गासिबो जोंनि माइ गायग्रा गोजामोन थुरिबारियाव फैदों लोगोफोर जोंनि गोदोनि गामि थुरिबारि नैबे मुदुफुल दारा दै होनो बे आगदाथिं साफायाव बेयाव गोदो मैसो दानलायोमोन जों बेयाव नैबे दैमाया दंखायोमोन आरो ओमफ्राय बिस्राबो दंखायोमोन नैबे फुख्रियाव रायजोयैनो ना हमोमोन गोदो बे दलङा दंखायोमोन नैबेयाव बान्दोंमोनलै बिमा बिराद ना हमोमोन बेयाव ओंखारनाङा बेयाव बिदिनो दङ बे ओरै साफायावलाय बे थुरिबारिया बे थुरिबारि गेजेरजों सिदा लामा दं कक्लासे थारमाने बे आरो लामाया बे माइ गायग्राजोंसोमोन दैया सिगां बैथिंसो थांबाय नारलांबायसो माथो कक्लायाव न' दं हा दं मुरिसो बे आफाया रिटायार जाबाय सनापुर गहपुरनि सनापुर मोनसेयालाय आरो दिगुमबुरि
बारा गोबाव खाला दायो सिदाल थांसै बारा मोनाखै होला ओइयो कक्सलायाव बार हाबलांबावबा ना एसे खोमसि जानो हाला ओरैजाय नाहरलाय दे एबार एबार स्रां नुजोब्बाय दे आरामनो नुबाय दे आब' आइ गासिबो बेयावनो ओरैजाय लोगोफोर जों दा आमलायगुरि गेट मोनबाय अरुणाचलाव थांगासिनो दङ लोगोफोर इटानगर अरुणाचल थांग्रा लामा बियो मोनसे थरथिजा बाजार दोनै बाजार गारि बेयाव बाजार जायो आरोना आमलायगुरि बाजार गोदोनिफ्रायनो लामायाव जाखायो आरोखि माबायाव थांगासिनो आरोखि ना इटानगराव थांगासिनो दङ ओमफ्राय एसे बेलासिलायबाय आरोखि ना थांगासिनो दङ दा इटानगर नोगोद खुवा खुखादों आरोखि ओमफ्राय बिदिनाव थांनायबो दङ गफटाउननिफ्राय फैबाय ओमफ्राय दा इटानगर राजगर जानानै थांसिगोन आरोखि ना दा जोङो सियापुर मोनसिगोन आमलायगुरिनिफ्राय सियापुर बारबाथाय बरफुख्रि मोनसिगोन आरोना ओमफ्राय बरफुख्रिनिफ्राय ससे थांबावबाथाय राजगर मोनहैसिगोन नोंथांमोनहा भिडिअखौ जोबलांसिम नायलांबाय थादो इटानगराव थांग्राखौ देखायलांसै आङो स्कुल सोरनि ए बिथोरनासो होमबा बिसिनि न'आ अबे बैयाव बिसिनि बिस्रिमोननि गुफुरानो नोंसिनियालाय अबेथो बबेमोन जोंनियाव गेटआ जोंनियाव बबेमोन ओंखायनो दा बै गेटखौ नुहुरला बै नुहुरनाया बै नुहुरनाया मन्दिरा बे जोंनिनो आरो गेट गाबोन ओरैनिफ्राय फैनायाव नुसिगोन बिराद मोजां इंलिस मिडियाम खुलिबाय माथो आगदाथिं थाखाय बेफोर गैयामोन डन बक्स स्कुल खुलिबाय ओरै आगदाथिं ओंखारदों आरो आगदाथिं लामाथिंसो लादों मिथिंजाय बिसोर लादों लामाखौ नङा बेयाव मानसिफोर बेयाव बाजार फुजा बेयाव दखान गंसे बेयाव फर नेसनेल हाइवे जाबाय नालाय थांबाय थानायबा बेसेबां जाबाय जास्ट बर'बो जायो साथि बेलेग जाथि नालायबाय एसे लोगोफोर
बड'लेण्ड सफैबाय बेनो राजक'टा ओइले हाजोआ बै साइमद थांबाथाय साइमदखौ लाबो जौखौ बे जाहैबाय राज हा मोनफैथ'वाखै खोमा बैयाव थायो काउन्टार गैया बेयाव गोजौआव लाहर गोजौआव साइमदखौ नै लोगोफोरजों इटानगर नाहारलुगुन थांग्रा मोनफैबाय आरोखि ना नै होनबाय दाननाङा आरलै बिदिनो आरो नै लोगोफोरजों दा नाहारलुगुन इटानगर थांग्रा लामायाव मोनफैयो आरोना गेटआव दंफैयो जों दा राजखर सारियालियाव ओंखार बड'लेण्ड बासआबो सफैबाय आरोखि ना जोङो बड'लेण्ड बासजों थांसिगोन आरोखि ना गाबोन दा जोङो नैयाव दंफैयो बड'लेण्ड बास थांग्रायावनो बेजों गाखोनोसै आरोखि ना इटानगर थांबा राजकटनिफ्राय डाइरेक्ट क'क्राझार थाङो आरोखि ना नैबे बासआ जों दा बड'लेण्ड बासनि कन्टेक्टखौबो लाखाबाय आरोखि ना ओमफ्राय गाबोन गाखोनो थांसै जों दा नै बेयावनो दंफैयो आरोखि ना इटानगर थांग्रायावनो फेमिलिबो नै बेनो आरोना नै फेमिलिया बैलाय बैसो लामाया मेनना जों मैया बैसिम फैनानै बे लामायाव बैजों ओंखारफैदों जों बिसिम फुरा फैयासै जों बैनिफ्राय थांफिनबायबा मोनाबायबा बारा जादो बेयाव मोनसे लोगोफोरजों दा राजखराव दंफैयो नै इसोरबो दंफैयो जोङो गैयाबानो गोजांबाय मानसिफ्रा थनथ्र' जालायबाय जोंनि आबैया जोंहा गाबोन थांसै नालाय आबैखौ रायदावखाबाय आरोखि ना फुङावनो थांगोन नालाय आबैया सिखारस्लाबनो हानाय नङा नालाय ओंखायनो रायदावफैखाबायनो गुड मर्निं लोगोफोर जों दा नै थांनो ओंखारबाय बड'लेण्ड बासाव गाखोबाय माबायाव राजकट सेन्टाराव गाखोबाय आरोखि ना बड'लेण्डआव दा रावबो गैथ'वा ओरैजाय बेनिफ्राय बास खारजेननाय नालाय नै ओरैजाय फेमिलियाबो जिरायबाय नै ओरैजाय फिथा जागासिनो बिस्रा गोजांदो गुसु मोनदों ओमफ्राय नै आजायाबो फिथा जादों आरोना नै गुड मर्निं दा थांनो ओंखारबाय आरोखि ना फुङावनो दा मानसिफोर गैथ'वा आरोखि ना खालि दंथ'यो दा ओरै सानै दंथ'यो जों दा ओमफ्राय दा थांगासिनो आरो दा लामा ससेयाव एखे हर जाबोजोबसिगोन आरोखि ना बड'लेण्डआव दङ जों दा नै जिरायदो आजा प्लास्टिक गारिया गोदानबा जेबो गरम जाया गरम जानांगौ बरफ फैनोसै ना खोमा आजा फिथा जादों होनबा राजकटनि फिथा मोनजाबाय ने जोंनि बर'फ्रानो बानायनाय फिथायालाय मोजां जाखागोन ना बर' फख्रि मोनसिगोन बर' फख्रि सेन्टार आरो दा हटेलाव ओंखाम जायो जोंहा फिसालायाबो नै ओंखाम जादों मा नांगौ ले बथल लों ओंखाम जादों मोनसे ना ओंखाम आरो मोनसे मा जायगा होनो दलगाव ना लोगोफोर दलगाव ओंखाम जाबाय जोङो बड'लेण्ड गारिजों फैनानै ओमफ्राय दा डाइरेक्ट न'सिम थांसै आरोखि ना लामायाव जेरावबो जालांला खामानियानो जाबाय आरोखि दा नैबे फंबाया जोंनि चेनेलखौबो माने भिडिअखौ नायना साबसक्राइब खालामबाय दे गोजोननाय थाबाय होनबा बड'लेण्डआवनो बङाइगाव क'क्राझार बड'लेण्ड गारियाव गाखोनोसै जानो
आर'नाइ हटेलाव ओंखाम जाबाय लोगोफोर ओंखाम जाखांबाय आरोना ओंखाम जाखांना एसे थाथ'गोन दा थांसिगोन आरोखि जोङो दा बड'लेण्डजोंनो एखे फुङावनो गाखोनाय इटानगर खाथि राजकटनिफ्राय फैबाय आरोखि ना एखे जि गुसु खुवा खुनायानो दाबो मोजां खारबावलायाखै नै ओरैजाय नायलाय नै माखाया एखे ओरैजाय दङ खुवा खुदोंमोन आरोखि ना दा ओंखाम जाखांबाय थांनोसै गाखोफिननोसै आरोखि गारियाव गाखोफिनलायबाय नै ओंखाम जाखांना गाखोफिनबाय नै आजायालाय गाथ फैयाखै बिसोरलाय मानसिफ्रालाय